खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लानिफ्राय बिटिसिनि सीएम महर एबा समायखिरा लादों बेनि उनाव गिबि खेबनि थाखाय खौरांगिरि मेल एबा खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानायाव गोबां माने बाथ्रा बुंदों। थारैनो नंगौ बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों PMAY न'नि सार्भे खालामनायनि सायाव सीएम हाग्रामा महिलारिनि गोबां माने बिबुंथि होनायखौ एबा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बिथाङा अजद दैखांदों थांनाय 5 बोसोराव बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि खुंथायनि समाव UPPLनि दैदेनगिरिफ्रा गोबां माने गावनि एबा सासे सुबुङानो मोनब्रै मोनबा सार्भे एबा जिअ'टेक खालामनानै लादों होननानै अजद दैखांदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावोदि हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव फैनाय लोगो लोगोनो थामहिनबा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानाय लोगो लोगोनो सरकारनि माखासे मानि आसनिनि सायाव नोजोर होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। गुबैयै बुंनो थाङोब्ला सरकारनि न' PMAY जि न'नि सार्भे खालामनायनि सायाव गोबां मानि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। हाग्रामा महिलारि बिथाङा अजद दैखांदोंदि प्रमोद बर'नि आमोलाव 5 बोसोराव UPPLनि सुबुंफोरा गोबां माने एबा सासे सुबुङानो गांब्रै गांबा न'नि जिअ'टेक खालामनानै लादों एबा सार्भे खालामनानै लादों होननानै बे समाव अजद दैखांदों। थारैनो नोंथांमोननि ओनसोलाव बेफोरबायदि जादों नामा? UPPLनि दैदेनगिरिफ्रा गांब्रै गांबा न' लानाय नोंथांमोननि नोजोराव दङब्ला जोंनि बे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर। थांनाय 5 बोसोर प्रमोद बर'नि 5 बोसोर सरकारनि आमोलाव थारैनो नोंथांमोननि ओनसोलाव एबा जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि खौरां नायगिरि नोंथांमोननि ओनसोलाव जुदि बेफोरबायदि सासे सुबुङा जुदि PMAY जि न'खौ जुदि सासे सुबुङा गांब्रै गांबा लानाय नोंथांमोननि ओनसोलाव दङब्ला जोंनो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर, नङाबा जोंनि हेल्प डेस्कनि नाम्बारखौ लानानै नोंथांमोना कल खालामनो हागोन आरो नोंथांमोना जोंनि बे सोराङाव लाबोनो हागोन जोंनि खौरांनि गेजेरजों। दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 5 बोसोर प्रमोद बर'नि सरकाराव बे सरकारि न'खौ लानानै माबायदि अजद दैखांदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादोनि। PMAY ঘর যেটো সার্ভে ইয়াতে বেশি দেরিকে আলোচনা কৰিছে। PMAY যেটো সার্ভে এই সার্ভেত মানে এনেকুৱা বদমাছ মানে এজন মানুহে 3টা 4টা মানে PMAY কিবা কি বুলি কয় জিঅ' টেকিং কৰি লৈছে। এইটোতো মানে এতিয়া আমি নতুনকৈ যিটো আমাৰ দলৰ হৈ বা আমাৰ চৰকাৰৰ হৈ যিটো আমি নতুনকৈ জিঅ'টেক কৰিবলৈ গৈছে বা সাৰ্ভে কৰিবলৈ যোৱা সময়ত আমি দেখিবলৈ পাইছে কোনোবা এজনে 3টা ঘৰ লৈছে, কোনোবা যিটো নোপোৱা মানুহ এইবিলাক মানুহে PMAY ঘৰৰ কিবাটো এলোকেশ্যনটো লৈছে। যেনক এইটো খুব চিৰিয়াছ, এইবিলাক চব কেঞ্চেল হ'ব আৰু আমাৰ সময়টো অতি কম। 18 তাৰিখৰ ভিতৰত এইবিলাক যিমান আগত প্ৰমোদ বড়োৱে জিঅ'টেক কৰি পেলাই সাৰ্ভে কৰি পেলাই আপলোড কৰিছিল বা আপলোড কৰিবৰ কাৰণে প্ৰপ'জাল দিছিল, সেইটো আমি গোটেই নিয়ম অনুযায়ী যিসকলে পাব লগা অধিকাৰ আছে বা পাব লগা ক্ৰাইটেৰিয়া আছে এই হিচাপত চবেই পাব। কিন্তু নোহোৱা যিবিলাক মানুহে ঘৰে নাপায়, ক্ৰাইটেৰিয়া নিমিলে, এইবিলাক মানুহে যদি এনেকুৱা কৰি লয় এইটোতো বিৰাট ডাঙৰ ভুল হ'ব। তো আমি যিখিনি সাৰ্ভে কৰি আছে এতিয়া বহুত ভুল আছে। ভুল মানে যিবিলাক নোপোৱা মানুহ এইবিলাকে নিজৰ নামত কৰি লৈছে, এইটো চব কেঞ্চেল হ'ব। এতিয়া আৰু আমি আজি 14 তাৰিখ আৰু 4 দিন আছে। এই 4 দিনৰ ভিতৰত বহুত আৰু ওলাব। অন্তত খুব চিৰিয়াছ ডিছকাশ্যনটো হ'ল PMAY, তাৰমানে PMAYটো অতি সোনকালে দিব লাগে। 18 তাৰিখৰ ভিতৰত আগত যিখিনি ইহঁতে সাৰ্ভে কৰিছে এইটো আমি ৰিসাৰ্ভে কৰি পেলাই আমি ছাবমিট কৰিব লাগে। যদি ক'ৰবা যদি নতুন কোনোবা পাব লগা মানুহে যদি পোৱা নাই ইয়াকো আমি জিঅ'টেক কৰি পেলাই আমি দিবৰ কাৰণে ব্যৱস্থা ল'ব। তাৰমানে যিসকলে ক্ৰাইটেৰিয়া মিলিছে কিন্তু ইহঁতক প্ৰমোদ বড়োৱে কৰা নাই, এইটো আমি কৰিম। ইয়াত পাৰ্টিৰ লগত কোনো কথা নাই, কোন BJP, কোন কংগ্ৰেছ, কোন UPPL, কোন BJP, কোন BPF, ইয়াৰ লগত কোনো কথা নাই। যিসকলে
পাবৰ কাৰণে অধিকাৰ আছে, ক্ৰাইটেৰিয়া আছে, এই সকলে চবে PMAY ঘৰ পাব। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, साइटिक पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पोस्ट लांग इनफेक्शन, पार्किन्सन्स डाइजेस्ट, पोस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स, स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो एबा बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं आरो फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहराव न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। बेनिखायनो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय गाहायाव होनाय 60015976299 9101439836 जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।